साननैसोनि भितराव सिगनेटारिसफ्रा बे एकर्डखौ माने सिगनेचारखौ माने उथायनानै एकर्डखौनो सान्ति सुक्ति नङा होननानै डिनाउन्स खालामनांगौ होनना जों बुंबाय थादों। रन्जन दैमारिया माने इसिबां बिदि दाय मावाखै जे उदां नख्राङाव थानो हानायनि बेबस्था खालामनांगौ आरो नङाब्ला दिनै बिथांमोनहा जायफोरनि सिगनेटारिस दं बे सिगनेटारिसफ्रा रिजाइन होजोबनांगौ। जों बर'फोरनि बर' दैदेनगिरिनि दानि थासारियाव लेथेर फिथेर जानानै गावजों गाव नासयलायनानै गावनि मुलाम्फाखौल' जि गावनि सार्थखौ फुरायनो थांनायखौ जों बाव नुनो मोनदों। एबा खैसारि आरो मोनसे षड़यन्त्रजों बिथांखौ जोबथेनाय बायदि जों नुनो मोनो। मानो होनोबा बुहुमाव शान्ति एकर्ड होनना बुंबा शान्तिनि सार्थआव जाय सहि खालामदों बे उदां अख्राङाव थानो मोननांगौ जों बेखौ लुगैयो। मानोना जुदि सासे मानसिया सासे सुबुङा जुदि गमामायैनो एनडिएफबिनि जिथुनिखि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया जुदि बेखौ जुदि सिगाङाव लवार कर्टआ भार्डिक्ट होखानानै जुदि बेखौ लाइफ टाइम सेन्टेन्स होदोंबा गतिके बेखौ बख'नो नाङामोन आरो बेखौ बख'ना लांनानै सिगनेटारिस खालामनानै आरो सोफिननायनि अर्थआ जादों जे बिथाङा गनो हाथावना मोनसे थासारियाव दंखायोमोन। सिगनेटारिसफ्रा दिनै हम मिनिस्टारजों रायज्लायनानै बिथांनि जिथुनिखि साजा होनाय बे साजाखौ सावरायफिननानै बिथांमोना बख'नायनि दिनै गोख्रों राहा लानांगौमोन। आरो जों सानो जुदि सिगनेटारिसफ्रा जुदि सान्तियानो सान्ति जायाखैब्ला माने दिनै बिथांमोना माबोरै सान्ति एकर्ड होनना गनायना लानो हाखो। बिथांमोना थांनानै आंनि खावलायनाय जोंनि खावलायनाया जाहैबाय जायफोर सिगनेटारिस दं बिथांमोना थाबैनो हम मिनिस्टारजों रायज्लायनानै बिथांखौ बख'नायनि बिथांनि साजाखौ आरो फिन बिजिरफिननानै दरखार जाबा आयेननि गेजेरजों बिजिरफिननानै राष्ट्रपतिनिसिम थांनानै बिथांखौ मोनसे समाधान होनानै माने उदां अख्राङाव थानो हानायनि बेबस्था खालामनांगौ। जे बिटिआर एकर्डआ जुदि गमामायैनो सान्ति एकर्डब्ला होमबा गासिबो केसफ्रा गासिबो माने जोबथेसालियाव थानायफ्रा उदां जानांगौ सान्तिनि सार्थआव। खिन्थु दिनै जों सान्ति नुनो मोनाखै। जुदि सान्तियानो जामाराखैबा जों खावलायदों थाबैनो बे साननैसोनि भितराव सिगनेटारिसफ्रा बे एकर्डखौ माने सिगनेचारखौ माने उथायनानै एकर्डखौनो सान्ति सुक्ति नङा होननानै डिनाउन्स खालामनांगौ होनना जों बुंबाय थादों। दिनै फेरेंगा मोना जिबायदि एखेबारे लाव बेखौ माने तरल माने बक्तब्य होनना बुङो जिबायदि गावनि सार्थ गावनि सियारखौल' बासायनो थांनानै माने माखासे जाथारै बाथ्रा बुंनानै दायनिफ्राय एरायनो नागिरदों। बे मोनसे लाजिथावना आरो दुखुनांथाव बाथ्रा जादों आरोखि। ओंखायनो जों सानो जों बाहेरनिफ्राय जों नुयो मात्र बिटिआरनि गादिखौ नायनानैसो बिथांमोनहा गावजों गाव गादि बायजानो गिनानै दिनै जेबो बुङाखै। खारन बिसोरो इतिमध्ये सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टआ मोजां सानदोंब्लाबो जोंनि मानसिफ्रासो गाज्रि होनना जों बुंनो सानदों। हिमन्त बिश्व शर्माखौ सोंनायाव नोंथांमोना जेलाव थानाय एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ माबोरै बहनना लांनानै सिगनेटारिस खालामहोखो होनना बुंनायाव बिथाङा होनदोंमोन जे रन्जन दैमारिनि सायाव केस होनाया गभर्नमेन्टनिसो आर्जि, गभर्नमेन्टआ गोसो जायोबा बिनि केसखौ बिजिरनो हायो होननानै खोथा मोनसे माने मिडियानि सिगाङाव बुंदोंमोन। जों दाबो गोसोआव दं आरो बे मिडियाखौ माने नंखाय नुदोंमोन बै समनि होनाय माने बिनि जिथुनि बाइटखौ नायबा जों नुनो मोनो। अब्ला बिथाङा मोनसे चान्स होदों, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबोथ' मोनसे चान्स होदोंमोन जे रन्जन दैमारिया माने इसिबां बिदि दाय मावाखै जे जिथुनिखि बेखौ माने एखेबारे जिउनां साजा होगोन। जों नुनो मोनदों 2014 सननि बाथ्रा धेमाजियाव आलफाया गथ' स्कुलनि फरायसाफोरखौ बमा होनानै माने बुथारजोबनाय। होमब्ला दिनै बै समनि माने गथ'फोरनि जिउखौ माने फोजोबस्रांनायाव दिनै बिनि चार्जसिटबो गैया, बै समनि माबाबो गैया। जे रन्जन दैमारिखौ बे समाव बांलादेशआव थानायखौ बिथाङा जे बाव इनभल्भ दं होननानै बिदि मोनसे साफिसियेन्ट डकुमेन्टसबो गैया। अब्ला जों नुदों जे बाव जोंखौ बिमा गदायनि माने मेगनजों जों नायनायखौ नुनो मोनदों। जोंनि सायाव बर'नि सायाव दिनै थार बिजिरनाय मोनाखै। बेनिखायनो जों खावलायनो गोजोन सुक्तिनि सार्थआव बेखौ नायबिजिरफिननानै बिथांखौ माने उदां नख्राङाव थानो हानायनि बेबस्था खालामनांगौ। आरो नङाब्ला दिनै बिथांमोनहा जायफोरनि सिगनेटारिस दं बे सिगनेटारिसफ्रा रिजाइन होजोबनांगौ। सेल गोथां होननानै माबाया बुंबाय थायो फेरेंगाया गावसोरनो माबा सियाल गोथां। दिनै बुंनो थाङो जे बिटिआरनि चिफ प्रमद बर' मालाबा बिनो बिएससि पास होनो, मालाबा एमएससि पास होनो। धेमाजियाव आलफाया गथ' स्कुलनि फरायसाफोरखौ बमा होनानै माने बुथारजोबनाय।